खुलुमबाय दिनै मोनाबिलि समाव बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनाबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायदों। अन्नानै भिडिअखौ फारि फारि जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं हाग्रामा बिथांनि हेलिकप्टार ड्राइभारा जों फैबाय आरो लासै लासै हेन्डिमेनफोरा फैबावगोन होनना दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों बिटिआरनि चिफ मानाव गेदेर बर' बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 7 बोसोराव रायजो राजानि गोजोन आरो जौगानायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो खामानि मावाखै होनना फोरमायदों। लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि 17 बोसोराव जों एबसुखौल' सोंखारिनानै समखौ बारग'होदों होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि खुंथाय समाव गोबां हारिजों दाङाबाजि जाबोदों, नाथाय हाग्रामा महिलारिया बेफोरखौ दबथायनो नाजायाखै आरो गोजोन थासारि खालामनो नाजायाखै। बिथाङा फोरमायबावदों दि बिथां हाग्रामा महिलारिया एमपि बिसायख'थिनि उनाव बिपिएफआव भट होग्रा सुबुंफोर मोननाय नंलिया होनना फोरमायबावदों। नैथि रादाबाव दं दिनै बिसायख'थि फोसावदिंनायनि मोनसे जथुम्मायाव केबिनेट मन्थ्रि मानाव गेदेर उर्खाव ब्रह्मआ फोरमायदों दि एबारनि ल'कसभा बिसायख'थियाव एनडिए जथाय सरकारानो देरहाखागोन। कंग्रेसआथ' जेनखानायखा, कंग्रेस गैला माने मेजरिटि पार्टियानो गैला, बिपिएफआथ' बारावसो खदाल फिदिंगासिनो दं होनना बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि बिजेपिआ गासै मोन 11था सिटआव बिजाथि होदों आरो मोन 11था सिटआवबो देरहागोना रोखा जाबाय होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं जाग्रा सिंग्रायावनो कन्डम आरो गुटखा मोन्दों। मिथिनो मोननाय जादों दि पुनेनि पिंपरी सिंसवाराव थानाय मोनसे गाहाय अट'मबाइल कम्पानिनो जगायनाय जाग्रा आदार सिंग्राफोराव कन्डम, गुटखा आरो अन्थाइ मोननायनि उनाव 7 सुबुंफोरनि सायाव केस होनाय जादों। दायनिगिरि, जायनि सिनायथिखौ रहिम शेख, मजहर शेख, फिर'ज शेख आरो बिक्की शेख होनना मिथिनाय जादों, बिथांमोनहा स्नेक्सआव कन्डम, गुटखा आरो अन्थाइफोर सोदोंमोन। बिसोरनि गेजेराव सानैया जगायनायनि थाखाय बिबान गोनां मोनसे लेङाइ थिखानाय फार्मनि मावसाफोरमोन। फारसेथिं गुबुन 3 मोनसे फार्मनि बाहागोआरिफोरमोन, जायनि रादायखौ स्नेक्सआव मिलायनाय जेंनानि थाखाय सिगाङाव फोजोबनाय जादोंमोन। पुलिसआ फोरमायदोंमोन दि बाहागोआरिफोरा गोदानै रादायखानाय फार्मनि मानखौ गाज्रि खालामनो थाखाय मावसाफोरखौ गाज्रि थुलुंगा होदोंमोन होनना खौरां मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं दिनै मंगलबारनि फुङाव जरहाटआव गंसे डाम्पार गारिया सासे आइजोखौ सौख्लायनानै जिउ फोजोबदों। आसामनि मरियानीआव बालाजों बुंफबनाय डाम्पारजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे आइजोआ फुंनि थाबायनो ओंखारलांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। सुलुंनि बायदिब्ला बे जाब्रबथाया सेलेनघाट ओनसोलाव जादोंमोन, जेराव मल्लिका गगৈ दुआरह मुंनि आइजोआ मर्निं वाक खालामनो ओंखारलांदोंमोन। जेब्ला बिथांजोआ फुंनि थाबायनायाव दंमोन, अब्ला आयेन बेरेखा बाला लाबोनाय गंसे गोख्रै डाम्पारा बिथांजोखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांजोआ रुंसारि जादोंमोन। आइजोखौ सौग्रावनायनि उनाव डाम्पारा जायगानिफ्राय खारखोमालाङो। अदेबानि उनाव सेलेनघाट पुलिसआ गारिखौ जब्द खालामो। बे डाम्पार गारिनि नम्बरा AS04BC6286 होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।